खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जब कार्ड गोनां नोंथांमोना फैगौ जुलाइनि 1 तारिखनिफ्राय गोबां नोंथांमोना मुलाम्फा मोननो हासिगोन जेरै नोंथांमोना सानसेयावनो नैबे जब कार्ड गोनां नोंथांमोना 370 ताका फैसाखौ मोननो हासिगोन दा बिनिफ्राय गासै नोंथांमोना बोसोरसेयाव 125 दिननि थाखाय सानफायाव नोंथांमोना 370 ताका करि फैसाखौ मोननो हागोन दा बेबादिबा नोंथांमोना 40,000 निबो बांसिन फैसाखौ मोननो हागोन दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनानै लादो मानो होनोबा नोंथांमोननियाव गोबांनियावथ' जब कार्डा दङ नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना गोबांनो मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो जब कार्डनि जै फैगौ जुलाइनि 1 तारिखनिफ्रायनो जोंहा दिनै जुननि 14 तारिख जाबायनोसै दा बिनिखायनो बारा गोबाव सम गैला नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोनानो दा बिनिखायनो जाहाथे गासिबो नोंथांमोना बाथ्राखौनो मोजाङै मिथिना मोननो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो नैबे जब कार्डखौ नोंथांमोना सिगाङाव MGNरेगा होननाय मोनसे स्किमनि जैसो मोननो हानाय जायोमोन नाथायबा एबाराव नोंथांमोना नैबे जब कार्डखौ जायफोर गोदान मोनगोन एबा जायफोर नोंथांमोनाव दायो जब कार्ड दङ दा नोंथांमोना मा स्किमनि जैदै मुलाम्फा मोननो हागोन नैबे जि राम जे स्किमनि जैसो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोन नैबे जुलाइनि 1 तारिखनिफ्राय जब कार्ड गोनां नोंथांमोना दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानांगौ नै 125 डेजनि थाखाय नोंथांमोना गेरेन्टि एमप्लयमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन बोसोरसेयाव जोंहा 365 डेज थायो दा बे डेजनि बिथोरावनो नोंथांमोना 125 दिननि थाखाय नोंथांमोना सानसेयाव 370 ताका करि दायो आसामाव फैसाखौ होनाय जायो बाराबो जाबाय खोमा दा जिखायानो जाया माने 370 ताकाखौनो दायो हमथ'बाय दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना बोसोरसेयाव 125 दिननि थाखाय गेरेन्टि नोंथांमोना खामानिखौ 100% मोनोबा जब कार्ड गोनां नोंथांमोना जेनेबा खामानिखौ 125 दिननि थाखाय बोसोरसेयाव जुदि मोनमारोबा एबा जा बिथांमोना नोंथांमोननिसिम गेरेन्टि होगोन होननानै बेखौ बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो जुदि बेखौ नोंथांमोना मोनोबा सानसेयाव जुदि हमनानै लायोबा 370 ताका करि दा अब्ला नोंथांमोना बोसोरसेयाव बेसेबां मोननो हागोन 125 दिननि थाखाय 46,250 नोंथांमोना फैसा मोननो हागोन माने 45,000 निबो नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हागोन जब कार्ड गोनां नोंथांमोना बोसोरसेयाव दा बेबादि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा दा अब्लाबो दा जोंहा नैबे गेरेन्टि जा नोंथांमोना खामानि मोननांगौ दा बेखौ सिगांनि जा MGNरेगा स्किम दा बे स्किमनि जे नोंथांमोना जा मुलाम्फा मोननांगौमोन दा बेखौ नोंथांमोना मोजाङै मोनजोबामोन जेरै नोंथांमोननिसिम 100 डेजनि थाखाय गेरेन्टि खामानि होगोन होननानै बुंनाय जायोमोन जेरै नैबे माबाजों MGNरेगा स्किमनि जे नाथायबा नोंथांमोना बोसोरफायाव सोरबा खेबसेखौनो मोना ओरैनो जब कार्ड थाबाबो मुलाम्फाखौनो नोंथांमोना मोननो हायाखैमोन गोबां माने बेहाय माबा दंमोन आरो मा होनो बेखौ ओरैनो लिरनायल' दङमोन नाथायबा रावबो मोजाङै बेबायदि मुलाम्फाखौ मोनफेरनाय जायामोन दा बेनिखायनो नैबे दा मदि सरकारा दा जा बेखौ सोलायनानै MGNरेगानिफ्राय जि राम जि खालामबाय दा बिथांमोनाबो नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोथा होदों जे सिगाङावथ' 100 डेजनि थाखाय गेरेन्टि एमप्लयमेन्ट होनाय जायोमोन नाथायबा जोङो एबारनि जुलाइनि 1 तारिखनिफ्राय माने 125 दिननि थाखाय जोङो बोसोरसेयाव गेरेन्टि जोङो खामानिखौ होगोन जाहैबाय दा बेबादि होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौ बिथांमोना जुलाइनि 1 तारिखनिफ्राय मावफुंगोन होननानै जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारथ' बेखौ डिसिसन लाखाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे आसाम सरकाराबो दायो बेखौ एप्रुभेलखौ होबाय दा बेनिखायनो नैबे जब कार्ड गोनां नोंथांमोना गासिबो जुलाइनि 1 तारिखनिफ्रायनो जि राम जे स्किमनि जे नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोन जाय स्किमनि जे नोंथांमोना जब कार्ड गोनां नोंथांमोना सानसेयाव 370 ताका करि फैसाखौ मोननो हागोन जायखिजाया बोसोरसेयाव नोंथांमोना 125 डेज माने 125 दिननि थाखाय नोंथांमोना खामानिखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो जब कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां होननानै बेखौ बुंनो नांगोन जुदि सरकारा जोंनि नैबे आसाम सरकारा बिनिफ्राय सेन्ट्रेल सरकारा बे जि राम जे स्किमखौ गभर्नमेन्टनि जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालाममारोबा जब कार्ड गोनां नोंथांमोना जुदि बोसोरफायाव 125 दिननि थाखाय जुदि खामानिखौ नोंथांमोना मोनमारोबा जेराव सानसेयाव नोंथांमोना 370 ताका करि फैसाखौ मोननो हायोबा दाथ' एसे बारायबाय बायदि
400 बेबादि जाबाय खोमा दा जिखायानो जाया माने 370 थाखा खरिखौबो लाबाबो नोंथांमोना बोसोरसेयाव माने 45,000निबो बांसिन नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जब कार्ड गोनां नोंथांमोना दा बेखौ खोनाना नोंथांमोना बयबो मोजां मोनदों जानांगौ नाथायबा मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम दायो बुंहरनो सानदों नैबे एमजि एनरेगा स्किमाबो नोंथांमोननिसिम गेरेन्टि 100 डेजनि थाखाय खामानिखौ होयो होननानै बेबादि माने स्किमाव लिरना होनाय दङमोन नाथायबा नोंथांमोना खामानिखौनो मोनफेरनाय जायामोन सोरबा नोंथांमोना मोनो साफा सानै बेबादिनो मोनो मालाबा नोंथांमोना 1400 बेबादिनो मोनो साननै सानथामनि थाखाय माने सानब्रै सानबा सप्तासेनि थाखाय मालाबा बेबादिनो गोबाव समनि उनाव बेबादिनो जब कार्डआव फैसा हाबो बेबादि जायो आं बेखौ रियालिटिखौथ' मिथिखागौ आङो दा बिनिखायनो नोंथांमोना दायो एखौ एसे नेना थानांगोन जे गमामायैनो नोंथांमोना गेरेन्टि जा खामानि बिथांमोना होगोन होननानै बुंदों 125 डेजनि थाखाय 125 दिननि थाखाय दा बेखौ बिथांमोना मोजाङै मावफुंमारगोन ना मारा खामानिखौ जुदि मोनोबाथ' जब कार्ड गोनां नोंथांमोननि थाखायथ' जोबोद मुलाम्फा गोनां बियो मानो होनोबा 125 दिननि थाखाय जुदि नोंथांमोना खामानिखौ मोनमारोबाथ' फैसाखौथ' नोंथांमोना गोगोमानो मोनहैयो नालाय 45,000बो बांसिन जायो दा बिनिखायनो नोंथांमोना दायो एसे सम नेनो नांसिगोन आरो बिनिफ्राय जब कार्ड गोनां नोंथांमोनाल'सो सरकार न'खौ मोननो हायो नङा होमबा जब कार्ड गैयाबा नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय माने एप्लाइ खालामनोथ' दाख्लैबावै चान्सखौ होनाय जादोंमोन अब्लाबो नोंथांमोना जब कार्ड गैयाबा सरकारि न'खौ मोननो हानाय नङा जब कार्डआ नोंनियाव थानांगोन अब्लासो नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हागोन दा बेनिखायनो नैबे जुलाइनि 1 थारिखनिफ्राय जोंहा जिरामजि स्किमा जासिगोन नालाय दा बे स्किमनि जैसो नोंथांमोना एबाराव गोदान जब कार्डखौ मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामगोन आरो बे नङा जायफोर नोंथांमोननियाव सिगांनिफ्रायनो जब कार्ड दंखाबाय थायो एबा जा गोजाम नोंथांमोननियाव जब कार्ड दङ बियो जेनेबा केन्सेल थांसिगोन बेबादि नङा मात्र' स्किमनि नामाल'सो सोलायदों सिगाङाव एमजि एनरेगा स्किमनि जे नोंथांमोना जब कार्डखौ मोननो हानाय जायोमोन दा बे स्किमनि नामखौ सोलायनानै जिरामजि खालामनाय जाबाय दा नोंथांमोना बे स्किमनि जेसो जब कार्ड गोनां नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोन दा बेखौ नोंथांमोना दायो बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबबाय जानांगौ जायफोर जब कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना जुलाइ माससिम नोंथांमोना नेनो नांगोन अब्लासो मोजाङै मिथिना मोननो हागोन नैबे जिरामजि स्किमनि जे जब कार्डनि एप्लाइ खालामनाय प्रसेसा एसे सोलायनोबो हागौ बिथांमोना अनलाइनबो खालामनो हागौ बायदि रोखोमनि जानो हागौ दा बिनिखायनो नोंथांमोना जुलाइ मासखौ बयबो नेबानो जाबाय जिखियानो जाया मानो नैबे जिरामजि स्किमनि जब कार्ड जा स्किमा जुलाइनि 1 थारिखनिफ्रायनो जोंहा इमप्लिमेन्ट जासिगोन दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय जानांगौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जुलाइखौ मासखौ नेदो नोंथांमोना मुलाम्फा मोननो हाया बेखौ जोङो जुलाइ मासाव मोननो हागोन मिथिना मोननो हागोन दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन दा माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना दानिया कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जब कार्ड गोनां बिथांमोननो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे जिरामजि स्किमनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों